बाक्सानि राबां बर' बाजाराव 7 साननि हाबाफारिजों श्री श्री शिवरात्रि मेला खुंदों। देग्लाय खुंगा 14थि बोसोरारि श्री श्री शिवरात्रि मेलाखौ राबां बर' बाजारनि गेलेग्रा फोथाराव 7 साननि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। बेनिनो गिबि साननि हाबाफारि बायदियै मन्दिर फोथारनाय आरो आलारि बाथि सावनाय, धोरोमनि फिरफिला बिरहोनाय बायदि बायदि हाबाफारिया जानानै थाङो। बेनिखायनो 8 मार्चनिफ्राय 14 मार्चसिम खुंजानो गोनां बे शिवरात्रि मेलायाव बाहागो लानानै रायजो राजाफोरखौ हेफाजाब होफैनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय खावलायहरदों। जोङो फोरमायनाय हिसाबै जोङो बेयाव 7 दिन शिवरात्रि फोरबोखौ फालिनो लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय गासै रायजो राजाफ्रा दा आजिखालि शिवरात्रिखौ बांसिन फोथायनाय दं। बे हिसाबै जोङो रायजोनि मतामत लानानै जोङो 7 दिन कार्यसुसि लानानै बेखौ खुंफुंनो लादों। गासै खुंबोयै खुंबोयै 14थि खुंगा 14थि जाबाय लादों। गिबियावनो जाहैबाय जोंनि धोरोमनि फिरफिला बिरहोनाय, बे जोंनि राबां बियाब शिबधामनिनो आफादगिरि बिथांनि दारै जोङो बे धोरोमनि फिरफिलाखौ बिरहोजेनदों। बिनि उनावहाय जोंनि गोथैसि बावनाय, बे गोथैसि बावनायखौबो जोङो दा बर्थमान बे इसेबा गिदिर मेलाखौ खुंनो लानाय आफादगिरि जेरैहाय आंखौनो बिथांमोना सायख'नानै गोथैसि बावनायखौ हाबाफारिखौ मावनो होदों। मेलानि गेजेरजों जों एक्सप' बाजार लाबोदों, मिना बाजार लाबोदों, सार्कास लाबोदों, बिदिनो आरो मिथाइ दखानबो अनेकथा जोङो बुस्थु लाबोनानै रायजोनि सिगाङाव जोङो देखायनो सानदों आरो बे हिसाबै जाफुंसारनायखौ जों मिजिंथिदों। जोङो बयखौबो हेफाजाब होफैनो थाखाय जोङो मैया दाख्लैनिफ्रायनो एडभार्टाइस होगासिनो दं। बधय जानो हागौ रायजो राजाफ्रा बेयाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन। दिनै मोनाबिलियाव एख' प्रग्राम गैला जोंहा, ओरैनो दा मोनायाव धोरोमनि बिजाब फरायनायजों लोगोसे माखासे आर'ज हान्जा भक्त भक्तिनि बिथांमोन फैगोन, बिथांमोना इसोरनि खाथियाव माखासे आर'ज गायनानै खोन्थागोन। आरो आर'ज हान्जाखौ बबेनिफ्रायबा लाबोनाय जादों नामा? जोंनि राबां बियाब गौथुमनि बाथौ गौथुमनि भक्त भक्तिनि बिथांमोना फैगोन। सानबेसेनि हाबाफारि होनदों? सान 7। बिदियै गैया। हारिमु मोनाबिलिफोर फैगोन, बेयाव जों लिंनानै लाबोजानाय दं। बे 7 दिन प्रग्रामाव जोंहा फैला मेन्देलामोन दङ आरो गोबां आर्टिस्टफोर दङ, खनगिरिफोर, बेफोरबायदि जोङो 7 दिन प्रग्रामाव बेखिनिखौ जोङो लानानै माबागोन आरो खुंफुंलांगोन।